खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 8 आगस्ट मंगलबारनि फानजामुथिखौ फरायसिन लादों आं गेवलां हाज'वारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। हरखाब सोरबा मोजां सुबुंखौ लोगो मोनगोन। मोजां लोगोजों लोगोथि जागोन। गावनि साननाय हनायखौ लोगोनो फोरमायनो सानगोन। वृष राशि। गोसोआव थानाय खोथा बाथ्राफोरखौ बुंफुंनो हानाय नङा। गोसोनि रागाया दमायगोन। गावनि गोसो बायदि सोलिनो सानगोन। मिथुन राशि। नखराव गोजोन सान्थि फैगोन। नखरनि गुलाय गुजाय थासारिखौ बोस्रांना लानो हागोन। नखराव गासैबो गोरोबलायनाय फैगोन। कर्कट राशि। बेफार फालांगियाव नोंथांनि थाखाय आय गोनां जागोन। फालांगियाव गोबां रां मुलाम्फा जानायनि मिजिं दं। फालांगियाव बांसिन गोसो होगोन। सिंह राशि। गुबुननि बोसोनाव खामानि मावनो आन्दायगोन। गोसोआ खामानियाव जनाय नङा। खामानिखौ फारि लानानै मावनो सानब्लाबो जाफुंसारनाय नङा। कन्या राशि। बिसि फिसायनि गेजेराव दुखु दाहा जागोन। दुखुजों बायदिसिना सानफ्लांगोन। नखरनि रांखावरि आंखालाव गोग्लैनो हागौ। तुला राशि। गोसोआव गोबां लुबैनाय हास्थायनाया बारा जागोन। बबेबा मोनसे मोजां बेसादखौ मोननो लुबैगोन। थांखिया जाफुंसारनोबो हागौ। वृश्चिक राशि। खामानियाव सोरबा लोगोजों रादायखागोन। मोजां खामानियाव लोगो जाफागोन। लोगोनिफ्राय मदद मोनफानो हागौ। धनु राशि। गारि मटर सालायनायाव सांग्रां जा। गारि सालायनायफोराव हरखाब सौदावनो हागौ। बायजोआव ओंखारनायखौ दोनथ'नाया नोंथांनि साबसिन। मकर राशि। खामानियाव आन्दायनाय फैगोन। थांखि बायदि खामानि मावनो हानाय नङा। दिनै जेखि साना जाफुंसारनो गोब्राब जागोन। कुम्भ राशि। फालांगियाव मोजां सम। जायखिजाया फालांगिजों नखरनि थाखाय मुलाम्फा जानो हागोन। नखरनि आंखालखौ सुफुंनो हागोन। मीन राशि। माबा मोनसे दाय मावफ्लांनानै गोबां गिनाय फैगोन। गिनाय गोसोजों जेरावबो गोजोन मोननाय नङा। खामानियाव गोसो बायगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों डन बस्क' डिग्री कलेज साफागुरिया। देग्लायनिफ्राय डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव बेचलर अफ आर्ट्स एबा BA नि सेथि सेमिस्टारनि गोदानै मुं थिसननाया दायो सोलिगासिनो दं। चिरां जिल्लानि साफागुरियाव थानाय डन बस्क' डिग्री कलेजआ देग्लायनिफ्राय BA थाखोनि सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिसन लानायजों लोगोसे बड', इक'नमिक्स, इंलिश, एडुकेशन, हिस्टरी आरो पलिटिकल साइन्स आयदानि थाखाय BA अनार्सनिबो खाबु दं। गोग्गो सोलोंथाइनि थासारिजों लोगोसेयैनो डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव आलादा आलादायै हौवा हिन्जावनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। जुदि फरायसाफोरा डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिसन लानायनि सायाव आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365551959 आव थोंजों सुला लानो हागोन।